बेखौबो आंनि ब्लगाव बरायफिनबाय। दिनै जोङो मागि पुर्निमानि मुङाव जयग' सावनाय जोंनि गामिनि जि जोंनि ब्रह्म धोरोमनि मोनसे फोरबो मागि पुर्निमा, बे फोरबोनि जयग' सावनायनि नुथायखौ आं दिन्थिलांनो सानदों। दायो जयग' अर लागायजेनबाय एबा जयग' प्रज्वलन खालामबाय। जयग' प्रज्वलन होनना बुङो जेनेबा खिन्थु जयग' अर लागायबाय। जोङो मागि पुर्निमायाव सानसे जयग' होयो। दा जोंहा जयग' होनाय हाबाफारिया सोलिगासिनो। दायो जोङो प्रसाद होजेनबाय। प्रसाद बेबायदिनो जोङो माने गायत्रि जयग' जायो मागि पुर्निमायाव जोंनि गामियाव बोसोरफ्रोमबो खेबसे गायत्रि जयग' होयो। जाय जयग'आव जोङो 108 खरि गायत्रि मन्त्र होनानै जयग'आव जोङो प्रसाद होयो। गामिनि साफ्रोमबो रायजो राजाफोरनो जयैनो सासेयाव 108 खरि जोङो गायत्रि मन्त्र होनानै जयग' होयो आरो। जोङो दा होगासिनो। होयै होयै नै दा बेलासि जाबाय। जयग'खौ जों फोजोबनायनि लामायाव थांदों। जोङो बेनिखायनो धुना होबाय। माने जयग' गिबि गिबियावनो अर लागायबाय। अर लागायनायनि उनाव आर'ज गाबनाय माखासे होननायनि उनाव जोङो प्रसाद होयो। प्रसाद होनानै बिनि उनाव जोङो धुना होयो। धुना होनायनि उनाव जोङो दै सान्थि होयो। बेबायदिनो जों दा सानसेनि बानायो। धुना होबाय। दायो जोङो दै सान्थि होगोन। पुर'हितआ फार्स्ट होग्रोगोन, बेनि उनाव जयै फारि फारि होनो हायो। दै सान्थि होनायाबो नै जाबायानो होगासिनो। माने भिडिअ'आ गोबाव जागोन, सानसेनि जयग'थ' बेनिखायनो आं सर्ट बानायनो थाखायनो बारा गोलाव बानायासै। सानसेयाव दुरस' बानायबाय। दायो जयग'आव गय फाथै होबाय। गय फाथै होखांनायनि उनाव फ्राय जयग'आ जोबोआनो। जायफोर बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै खालामनानै लादो। बेबायदिनो जों आंनि ब्लगाव बायदिसिना गोदान गोदान भिडिअ नायबाय थानाय। मानो होनबा गोबां मानसियानो जोंनि जयग' होनायखौबो मिन्थिया। मानो होनबा जों बर' हारिबाबो गोबां गाव गावबागाव धोरोम दङ। सोरबा ख्रिस्टियान, सोरबा हिन्दु, सोरबा ब्रह्म। जों मिन्थिलायनाया मोजां आरो। सोरनि धोरोमा माबायदि नेम आसार फालियो जों गावजों गाव होनबा बुजिलायनो हायोबा मोजां जायो। ओंखायनो आं दायो गय फाथै होनायनि उनाव फोथा बानायसिगोन। फोथा जोंनिया लास्टआव जयग' जोबनायनि उनाव फोथा फुनो। जि जयग'आव होनाय जि प्रसाद खामो, बे प्रसाद खामनायनि हाथ'फ्लाखौ अरखिखौ माबानानै जोङो फोथा बानायो। बे फोथाखौ जों फुनो। दायो फोथा थुजेनबाय। बेनि उनाव जोंहा फोथा थुखांनायनि उनाव जयग' जोबनायनि उनाव जय धुनि होयो। नैबे जय धुनिखौ दा होनाय ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूप ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूप भिडिअ खालामनायखौ
जोंहा फ्राय जैग'नि हाबाफारिया जोब्बाय आरोखि दा बेखिनिनि उनाव जोङो गावनिफ्राय जाबाय बेयावनो जिरायथ'दो बाबाया गासिबो फैखाजोबगोन जिरायना थानांगौस्रा मोजां जादोंबाबो गाज्रि जादोंबाबो कमेन्टखौ हरदो बयनिबो गोसोखौ गोजोन होनो हाया ओंखायनो कमेन्ट हरलाय मोजांबाबो गाज्रिबाबो